ओइनाखो खावले माइसि बोरैबालि बियो मानसिया बियो साला बिराद दुगाब्रा मानसिखौनो बिराद जोंख'खायलां मा खिथानि औलै आंखौ मानसिखौनो जोंना थांफालायना दंफां सायावसो नांथा होलायनो लुगैलां मासथाय बालाखौ रख'रा खेला गेलाजों मासथाय औलै साला सुवादा सिख्लाफोर नुबा बिराद दुगा बुंना लायोब्रा जोंख'खायलां मानसिखौनो मासथाय ओइ साला सुवादखौ मालाबा लामायाव लोगो मोनबा जायगायावनो खानांगौलै साला सुवादखौ दोनो मासथाय खेला गेले बाराबा है सिथोब होखानांगोनलै बेखौ जायगायावनो दोनो दार मासथायनि आरो नै खावलाया जि देखायोलै सिख्लाफोर नुबा जों सिख्लाफोरा गावखौ गोसो थोगौबा जायोब्रा बियो साला आरो सुवादा बिराद लेबेलब्रा लामायाव लोगो मोनबा माथो होलायबावा बिराद लेबेलखा नांगौबाल' नागिरो साला नांगौबाल' गोदै बुंखायोब्रा साला दार मासथाय जोंख'खायलां जों जेबो माथो होआलै सुवादा दानि सोरबा सासे सिख्लाया माथो होसै ओइ बाथ्रानो गैला बारलायबावगोनसो बियो गोदै रायलायसिगोन दा बे हिनजावफोरजोंबा सिख्लाफोरजोंबा हौवाफोरजोंबा मोजां रायलाया बियो गाज्रि साला बैमाना आरो मालाबा सोरनिबा स्कुटिफोर रायलाना फैयो बिराद दुगा देखायबावो बेखौनो साला खावलाय समालाय बाला बोरै जाले बेखौ है सोरनिबासो गावनि नङा मालायनिसो मालायनिखौ लाना बिराद दुगा देखायो साला है मालायनि स्कुटि सलायबाय आंबो दाखालि नुदों बे साला स्कुटिखौ लाना बिराद दुगाना र' जोंबो बाइकखौनो बायना देखायगोन र' बिनि सिगाङाव मासथाय औलै र' आंबो बायसिगोन र' मासथायनि